खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि जोंनि बर' हारिनि गेजेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांबाय आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ एनडिबिनि गासै मोनब्रै फेक्सनजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै गोरोबथा खालामनाय जादोंमोन नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो माखासे मानि बारग' एनडिबिफोरा दासिमबो जेलनि साजा मोनगासिनो एबा जेलनि साजा जागासिनो दं आरो माखासे एनडिबिफोरा आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि केसफोरा दासिमबो जोबनानै थाङाखै दासिमबो बारग' एनडिबिफोरनि केसफोरा जोबाखै बेखौ लानानै गोबां माने समाव सोंथि सिखारो गोबां बारग' एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारजों लोगोसे गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि माखासे खामानि मावनायाव सोंथि सिखारबाय थानायखौ बे समाव नोंथांमोना नुखाबोबाय थादों आरो बेखौ लानानैनो दिनै सोंथि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनियाव आरो लोगोसे नोंथांमोना मिथिगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि गासै 25निबो बांसिन जिल्लायाव गोख्रों सोमावसारदों जेराव बर' बिजोंनि सोलोंथाइखौ लानानै एबा बर' बिजों सोलोंथाइनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबियाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सोमावसारदों आरो बे गोख्रों सोमावसारनायनि गेजेरावनो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरिनिफ्राय एबा बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय सोंथि खालामनाय जादोंमोन दि दुलाराय बर' फरायसा आफादा एनडिबिनि जेंनानि थाखाय माब्ला सोमावसारगोन आरो एनडिबिनि जेंनानि थाखाय माब्ला बाथ्रा बुंगोन आरो माब्ला खामानि मावगोन होननानै गोख्रों सोंथि खालामनायाव दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे सोमावसारनायनि गेजेरावनो सोंथि खालामदोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनियाव आरो बिथाङा माखासे मानि बारग' एनडिबिनि थाखाय आबसुआ माब्ला सोमावसारगोन एबा माब्ला खामानि मावगोन बे सोंथि खालामनायाव गोबां मानि खेंफोरथि होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बारग' एनडिबिनि खामानिखौ एबा खामानिनि सोंथि खालामनायाव एबा बारग' एनडिबिनि जेंनाखौ सुस्रांनायनि बाथ्रा एबा सोंथि खालामनायाव माबायदि बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि गासैबो इस्युआनो जेनमिन सोरबा इन्डिभिजुवेल बेक्तियै खोथाफोरखौ बुंबा जाया बारग' एनडिबि जिखिनि जोंहा मोनब्रै एनडिबिनि गौथुम दङ बियो एकर्ड जानायनि उनाव सान्थि परिबेस फैनायनि उनाव एक्स एनडिबि बिथांमोना फराम आरो वेलफेयार एस'सिएसन दानानै लादों आरो बिनि उनाव एनडिबिनि इस्युफोरखौ रिजल्भ खालामनायनि थाखाय खामानिफ्रा सोलिगासिनो केस उइथड्र खालामनांगौ रिहेबिलिटेसन मोनजोबनांगौ मार्टियार परियाला फैसा मोननांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ बिनि थाखाय जों ज'यै खामानि मावदों एबसु इउबिपिअ एनडिबिनि मोनब्रै आफाद दा बेखायनो जेला सम जागोन जेला थासारिया बेबायदि परिबेस फैगोन आरो जों सरकारजों रायलायबाय थानाया कन्टिनिउ सोलिगासिनो रिहेबिलिटेसना लास्ट फेजआव दङ केस उइथड्रआ दा कन्टिनिउआस मोनसे भेरिफिकेसन आरो बिनि उइथड्रनि प्रसेसआव दङ दा बेखायनो जोङो टेबोलाव मजियाव बारग' एनडिबिफोरनि जिखिनि गौथुम दङ जोङो जिरायनानै मोनसे डिसिसननि गेजेरजों जों बे प्रक्रियाखौ आवगायनांगोन ओरैनो धरना होलाबायबा जानाय नङा दिनैनि जि धरना जोङो सानै हयै जिल्ला आनसलिक गासै जोंनि इन्टेलेक्सुवेल वेलफेयारजों रायलायनायनि उनावसो बास्तब महराव जोङो दिनै धरना होनायनि पर्यायाव फैदों बेखायनो एनडिबिनि जिखिनि इस्यु दङ भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिल बर' कसारि काउन्सिल ज' रायलायनायनि गेजेरजों प्रसेसा सोलिबाय थादों जेला सम जागोन प्रपार डिसकासन प्लेनिं पलिसिनि गेजेरजों गणतान्त्रिक आवाज होनाय गणतान्त्रिक धरना होनाय बे टाइमाव सोलिगोन ससियेल मिडियायाव सोरबा कमेन्ट होगोन सोरबा इन्डिभिजुवेलि बुंगोन बेजों जोंनि जि स्ट्रेटेजि जोंनि जि पलिसि बियो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बिनि जुदि जोङो सिस्टेमेटिक मोनसे प्लेनिं पलिसि थायाबा बे जोंहा आस'खान्दा जागोन दा बेखायनो मोनफ्रोमबो सोमावसारनाय आन्दलन परिकल्पनाया मोनसे सिस्टेमेटिक प्रसेस पलिसि स्ट्रेटेजिनि गेजेरजों जायो आबेगाव जों खोथाफोरखौ बुंबानो जाया दिनै जों आबेग जादों बर' मिडियामनि इस्युखौ लानानै जोङो दिनै रागा जोंदों खुद्रिदों सेन्टिमेन्ट इमसन दिनै जोङो जादों आरो बिनि जाहोन दङ दा एनडिबि रिलेटेड इस्युखौ लानानैबो जोङो
सम आरो थासारियाव गासैजोंबो रायलायनानै मोनसे पर्यायाव जोङो डिसिसनखौ लाहैनांगोन आरो प्रसेसा जिहेतु सोलिबाय थादों दा बेखायनो जोङो बेखौ नेनांगोन